जेनेबा जोंथ' सिगां इउपिपिएलआवहाय मोजां मोननानैहाय जोङो भटखौ होदोंमोन गोबां जोङो सापर्ट दंमोन इउपिपिएलजोंनो ओमफ्राय जोङो वुमेन सेलआव जोंनो जेबो होआखै आरो जोङो जगदान होबाबो आरो बेनिखायनो जोङो दायो गोदान दा बिपिएफआव जोङो जइन जाफैबाय बे जोङो बिपिएफखौनो जों मोजां मोनबाय दायो गोबां जइन जाफैबाय जोंनि इउपिपिएलनि जगदानबाबो जोङो बिपिएफआव दायो गोदान मोजां मोननानै जोङो जगदान जाफैबाय जिबायदि बुंदोंमोन सानसे समावहाय इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदोंमोन घरे घरे साखरि घरे घरे गासैबो समान जागोन होनदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रावबो गोबां माने आसनि मोनगोन अमा फिनाय दाउ फिनाय गासैबो सुबिदाखौ मोनगोन होनदोंमोन मोननो हागोन नामा जोङो जेबो मोनफेराखै सार मा मोनाखै जोङो जेनेबा न'बो मोनाखै अरुनदयबो गैया आरो लेट्रिननि जोंनिफ्राय 250 फैसाबो लाबावबाय जोंनो न'खराव मोनसे होगोन होननानै नाम सफैबाय लिस्ट सफैबाय होननानै जों बेखौबो मोननो हाबावाखै बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो बिनिखायनो जोङो बिनि बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय जोङो मोजां मोननानैनो सरकार गैयाबाबो जोङो गोबां मोजां मोनबाय जोङो गोदो जे सिगांहाय जोङो बिसोरनिफ्राय गोबां आसनि मोनदोंमोन ओमफ्राय जे सरकार गैला जेनेबा जोंबो इउपिपिएलआव जोङो जगदान जाफिनदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो बारबोफिनबाय दायो बे जोंनो जेबो आसनि होआसै नालाय ओंखायनो जोङो दायो बिपिएफआव जोङो मोजां मोननानै दायो जगदान होफिनबाय आरो दिनै जोङो 50 जनसो जाबाय फैबाय थानाय बैसागुखौ नोंथांमोना बिपिएफनो होगोन बिपिएफनोनो होगोन जोङो बिपिएफआवनो गासिबो जगदान जाजोब्बाय जाया जों फैसाजों लुबैया जोङो जेनेबा जोंनि प्राइमारि लेभेलावहाय जोङो मोजां जानांगोन जेनेबा महिलाफोरखौबो जोङो वुमेन सेलफोरखौबो जोंखौ समानै नायनांगोन होमबासो जोङो मोजां मोनगोन आरो नाथाय बुंदोंदि गबिन्द बसुमतारी गोबां माने गावनि समस्या मावदों होनदों नाथाय मा नोंथाङा बेनि बेलायाव जेबो नुनो मोनाखै नामा जोंनिथिंथ' बे प्राइमारि सपनगाव प्राइमारियाव जेबो गैया जों जेबो मोनाखै जेबो अरुनदय आसनि मोनाखै बेनिफ्राय बै मा होनो खेथियकनि पिएम किसाना बेखौबो मोनबावाखै जोङो ओरैबायदि न'खरसेयाव सासेल' मोनो होननानै जोंनो बेलेगफ्रा मोनदों ओमफ्राय जोङो मोनाखै आरो